माने जानाया 2 बोसोराव आगान होबाय, नाथाय दासिमबो बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा जाफुङा एबा बियो लेट जानानै दङ। दा बेखौ लानानै नोंथांमोना दिनै जर'खायै सावरायदों। आसलथे बिनि उद्देश्य दा प्रेजेन्टआव माबायदि सोलिगासिनो दङ? दिनै जोङो बिटिआर गोजोन गोरोबथा बेनि दफा मावफुंनायनि सायाव गुवार आरो गोथौयै दिनै जोङो सावरायनायनि थाखाय दिनै हाबाफारि लादों। गोबां जोंनि वेल उइसार आरो बै समनि आन्दलनकारिनि जायफोर दैदेनगिरि नेता दङमोन, बिथांमोना आरो रायजो राजाया लुबैदों जे खेबसे ज' बयबो ज' जानानै खेबसे सावरायनांगौ आरो बेनिखायनो सावरायनांगौ जे जाहाथे बेयाव गोबां जोंनि वेल उइसार आरो जोंनि मेलेमजिबिफ्राबो बाहागो लानानै गावबा गावनि मतामतखौ बिथांमोना होनो हायो। जोङो गोबां खेब भारत सरकारजों ट्राइपार्टाइट टकआव जिरायबाय इमप्लिमेन्टेसननि सायाव। मालाबा जों हम मिनिस्टारखौ लोगो हमदों, मालाबा चिफ मिनिस्टार लेभेलाव डिसकासन जादों आरो 8-10 जन बा 15 जननि लेभेलावबो गोबां जोङो बिनि सायाव डिसकासन जादों। नाथाय बेबायदि गुवार भित्तियाव सावरायनाया जायाखैमोन आरो दिनै जों बेखौ खालामबाय। 2 बोसोर जाबाय 2020 27 जानुवारिनि उनाव बिटिआर सुक्तिया दासिम आरो गोबां दफाया, 60% दफाया दिनै मावफुंजाबाय, माखासे दफाफ्रा मावफुंजाबावनांगौ दङ। दा बे बेलायाव दिनैनि सावरायनायनि गेजेरजों जिफोर दफाफ्रा मावफुंजाबाय आरो जिफोर दफाफ्रा मावफुंजाबावनांगौ दङ, बिनि सायाव दिनै बयबो मतामतखौ होलायगोन। गामि सोसननायनि जि बाथ्रा, सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि पार्सेल एरिया, बे बाउन्डारि कमिसनाबो मावगासिनो आरो पलिटिकेल लेभेलावबो बे मोनसे इनिसियेटिभा सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोंनि बिटिआरआव माखासे गामि दाजाबबावनांगौ, बेखौ लानानैबो जों सावरायबाय थादों। जोंनि बारग' एनडिएफबिफोर बिथांमोननि केस उइद्र' जानांगौ, बे केस उइद्र' जानांगौनि बेलायाव दिनै जों गुवार आरो गोथौयै सावरायगोन। बेसेबां केसाव उइद्र' जाखो, बेसेबां जाबावनांगौ दङ। आरो बिनि अनगायैबो जेलाव दिनै मानगोनां रन्जन दैमारि, जर्ज बसुमतारी, रिफिखां बिथांमोना दङ आरो गोबां सेन्ट्रेल जेलनि बादैबो आसामनि गोबां गुबुन गुबुन जेलाव दङ। बिथांमोनखौ 8, 10, 12 बोसोरहालागै जोबनानै दोनदों, खुनु ट्रायेल जायाखै, बिथांमोननि सायाव खुनु दाबो माने भार्दिक होआखै। दा बे जोंनि सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरखौ जोङो बोरैहाय दिहुननो हायो आरो बिथांमोनखौ जोङो बोरैहाय न'आव लाबोफिननो हायो, मेइन स्ट्रिमाव लाबोफिननो हायो आरो बिनि थाखाय जुडिसियेल मा मा प्रसिडिउर दङ, लिगेल मा मा प्रसिडिउर दङ, बे गासै खामानिफोरखौ जों मावगोन। आरो दिनै जोङो गोबां बेबायदि जेलाव थानांनाय न'खरफोरनि बे बिमा बिफा बा बाय बाहागिफोरखौ जों लिंनानै लाबोदों। जोंहा स्टेन्डिं काउन्सिल गुवाहाटि हाइकर्टनि एडभकेट बिथांमोनाबो दङ, बिटिआर सरकारनिबो दङ आरो गुबुन गुबुन बिफाननि माखासे बिथांमोन दङ। दा बेखायनो जोङो दासिम मा मावखो आरो मा मा मावबावनांगौ दङ आरो आद्रा थानाय जिखिनि दफा, बे गासैनिबो सायाव दिनै पर्जालसना जागोन। आरो पर्जालसनानि उनाव 2026नि सिगां अमित शाह बिथाङा कमिटमेन्ट होनाय बायदियै एकर्डखौ मावफुंजोबनायनि बेलायाव एबसुआ प्रेसार ग्रुप हिसाबै खामानि मावनाय, डिसकासन खालामनाय आरो जुदि टाइम बाउन्ड जुदि एकर्डआ मावफुंजायाब्ला बा एकर्डनि हाबाफारि मावफुंनाया जुदि लेहेम जानाय जोङो नुयोब्ला, बिनि सायाव बिकल्प सिन्था, बिकल्प पन्था लानानै सोमावसारनांगौ जुदि जायोब्ला जों सोमावसारनोबो राजि। जों गासैबो खामानिफोरखौ मावनो थाखाय जोङो रेडि। दा बेखायनो जों बिथांमोननिफ्राय दिनै सुबुरुन लागोन आरो एकर्डनि दफा मावफुंनायनि बेलायाव जों लेहेम जायाखै होननानै जों दिनैबो स्पस्थ'यै बुङो आरो जोङो खोब गोसो गुदुङै दिनै नेनानै दङ। जोंनि रिहेबिलिटेसन पेकेजआ 4203या मोनबाय, माखासे मोनबावनांगौ दङ। आरो थांनाय समाव बे थासारियाबो जादों जे जोंनि जायफोरो एक्स केडार, बिथांमोनखौ वारेन्ट होनानै लिंहरो, बिथांमोननो नटिस होयो, मालाबा बिथांमोना खबर लानो होनना फैनानै बिथांमोनखौ जेलाव सोनानै दोनदों। दा बेबायदिया खुनु कारनाव जानाङा। हम डिपार्टमेन्टआ बिनि दायथ' लानांगोन आरो जिल्ला माने पुलिस बिफाना बिनि दायथ' लानांगोन, खारन बे एकर्डनि सार्थआव बिथांमोनखौ रिलिज होनायनि बाथ्रा दङ। दा बेखायनो बेबायदि खामानिखौ जाहाथे मालाबाबो मावा, बिनि थाखाय आङो पुलिस बिफान आरो हम डिपार्टमेन्टखौ आं खावलायबाय। ल एन्ड अर्डार जिखिनि सिटुवेसन, बियो दा बिटिआरआव जावले जावले गोजोन दाबिनाय खालामगासिनो दं माखासे फालांगिरिफोरनिफ्राय। बेनि खेथ्रआव दुलाराय बर' फरायसा माबायदि ल एन्ड अर्डारनि सायाव गोख्रों आयेन लानांगौ होननानै नोंथाङा सानो? थांनाय 6 माससो सिगां चिरां जिल्लायाव गोबां दावराव दावसि जों जानाय नुदों। आरो बेयाव बेबायदि सिलाय लानानै सोरनियावबा फैसा दाबिनाय, सोरखौबा धमखि होनायनि थाखायनो साथाम दायनिगिरिखौ पुलिसा गावथारदों आरो सासे दाय गैयै सुबुंखौ बै जायफोरा दायनिगिरि होननानै गावथारजाबाय बिथांमोनाबो गावथारदों। दा बेफोर जाथाया जोंनि थाखाय मोजां नङा। बड'लेण्डआव सोमावसारनायनि नामाव जिखिनि जोङो अस्त्र लादोंमोन, हाथियार लादोंमोन, बे हाथियारफोरखौ जों बयबो जमा होबाय। आरो दिनै जुदि सोरनिबा आखायाव जुदि हाथियार दङब्ला बे अबैध बेआइनि हाथियार आरो बे हाथियारा समाज आरो हारिनि थाखाय नङा। सोरनिबा पार्सनेल सार्थनि थाखाय बे हाथियारफोरखौ सोरबाया बाहायदों। आरो बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो जे जायफोरा बेबायदि हाबाफारि मावदों बिथांमोना मेइन स्ट्रिमाव फैनांगौ, बिथांमोना बे लामाखौ गारनांगौ। आरो पुलिस प्रसासनखौ जोङो दायो माने खावलायदों, दाबि होदों, बिथांमोना बेबायदि गाज्रि हाबा मावग्रा, सोरखौबा दाबि धमखि खालामनाय, सोरनिबा फैसा दाबिनाय, सोरनियावबा लुथिनाय, दाख्लै बावै सेरफांगुरियाव सुनिल मण्डलखौ गुलि गावदों, बेनि उनाव आमटेकायाव अनिल इसवारिखौ गुलि गावदों, मैया सालाकाटियाव दखानाव हाबनानै फैसा लुथिदों, गुलि गावदों। जों मिथिनायाव पुलिसनिफ्राय बुंदों केल', आरो जुदि केल'आ बे हाबाखौ मावदोंब्ला बिथांमोननि सायाव बेबस्था लानांगौ। आरो बेखौबो आं खावलायगोन जे बिथांमोना मेइन स्ट्रिमाव फैनो थाखाय सिसफायाराव फैनानै पिस प्रसेसआव फैनांगौ, सावरायनांगौ बिथांमोना मा दाबि दङ। जोंनि जायगायाव जाहाथे खुनु बेबायदि दुम दाखाल, बेबायदि दावराव दावसि, ल' एन्ड अर्डार, सोरखौबा सिलाय देखायनाय, फैसा दाबिनाय, गावग्लुंनाय, सोरखौबा गावना गालांनाय, बेबायदि जाथायखौ जों मालाबाबो हास्थाया। जों गोजोनखौ लुबैयो, रायजो राजाया गोजोनखौ लुबैयो। दा बेखायनो बे जाथायफोरनि सायाव प्रसासन आरो हम डिपार्टमेन्टआ बेबस्था लानांगौ आरो जायफोरा बे हाबाफारिखौ मावदों बिथांमोना बिनिफ्राय जानगारना थानांगौ। सिमा बारायनाया डेफिनेटलि मोगथां महर मोनगोन आरो बे एकर्डनि बेनो मेइन माने दफा आरो बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन। एबसु, बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो बे हाबाखौ जोङो बयबो ज' लोगो नांनानै मावोब्ला खोब खम समनि गेजेराव बिनि फिथाइखौ जों मोनगोन। गेदेमा जिबिदायनि सायाव एनआइएआ बारंबार गसर होफिन आरो सिबिआइ टाटा केस गोबांनियाव दङ। बे जिबिदायनिल' बाथ्रा नङा, गोबांनियाव दङ। दा बेखौ मेडियाया मालाबा गोसो खालामनानै दामो, सोरनिबा माने इनस्टिगेसनाव जों बेबायदि नुदों। आरो सिबिआइ आरो एनआइएआ नटिस हरनो हानाय, बेबायदि नटिसा नर्मेल प्रसिडिउर, जिहेथु बिसोरो मोनसे लिगेल इनभेस्टिगेसन टिम, मालाबा बेबायदि हरो। खिन्थु सुक्तिनि आधाराव जायफोरनियाव एनआइए दङ, जायफोरनियाव सिबिआइ दङ, जायफोरनि एगेन्स्टआव जाबसिननानै होदों आन्दलननि समाव नाङा फाङा, बे सुक्तिनि आधाराव बेफोर एनआइए, सिबिआइ गासैबो डिसमिस जानांगौ। आरो बेखौ खालामनो थाखायनोथ' जों दिनै मिटिं लिंदों। आरो जोंनि स्टेन्डिं काउन्सिल बिथांमोना गुवाहाटि हाइकर्टआव खामानि मावबाय थादों, सिभिल कर्टआव बेखौ काउन्टार खालामनाय। आरो भारत सरकारनि जिहेथु मोनसे नेसनेल बेयो इनभेस्टिगेसन एजेन्सि, मोननैबो सिबिआइ आरो एनआइए, जोङो हम मिनिस्टार बिथांनोबो बे बाथ्राखौ जों फोरमायदों जे रावबो जाहाथे एक्स केडारफोरखौ बेबायदि माने जेंनायाव खोख्लैया, बेबायदि माने प्रेसार होआ, बेनि थाखाय जों खावलायनानै दोननाय जादों। रन्जन दैमारिखौ 15 थारिखआव कर्टआव बिजिरनाय जागोन, बिनि बिजिरनायाव माबायदि फिथाइ मोनगोन होननानै नोंथांमोना दासिमाव? जोङो भेरि माच हपफुल। सिभिल जि गुवाहाटि हाइकर्ट, बे जुडिसियारि सिस्टेमनि सायाव सिबिआइ कर्टआ बे लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट भार्डिकखौ होदों, खिन्थु सिबिआइआनो आल्टिमेट नङा। बे मोनसे इनभेस्टिगेसन टिम, बिथांमोननि बे मोनसे पार्सनेल कर्ट थायो, बेयाव बेखौ जाजमेन्ट होदों। जोंहा हाइकर्ट दङ, सुप्रिम कर्ट दङ आरो गोबां लेयारनि जोंहा माने बेखिनि सायाव नायफिननायनि माने माने भेरिफिकेसननि जोंहा स्कप दङ। दा बेखायनो गुवाहाटि हाइकर्टआव आफादनिफ्राय, न'खरनिफ्राय बेखौ जेनेबा आपिल खालामदों पिटिसन होनानै। आरो बेयाव बिटिआर सरकाराबो सिंजों आरो साजों सरकारखौबो खावलायदों बिथांखौ बख'नो थाखाय। आरो स्टेन्डिं काउन्सिल बिथांमोनाबो सिंजों कर्टआव ए के भट्टाचार्य बिथांजों सावरायनानै माखासे मदद हेफाजाबखौ होदों। आरो बिथांमोननि एनडिएफबिनि आफादनिफ्रायबो नाजाबाय थानाय जादों। दा गासैनिबो नाजानायाव बिथाङा गोख्रैनो रिलिज जानांगौ, जों बेखौ मिजिंथियो। आनान गसाया जाहाथे जोंखौ बोर सारस्रियो आरो गासैबो जेलाव थानाय बिथांमोनानो गजोबनांगौ, जों बेखौ हास्थायो। थांनाय साननाय बर' लाइमोनफ्रा, माखासे गोरिब थाखोनि फरायसाफ्रा एडमिसन लानो हायो, माखासे क्रिटिकेल, बेनि खेथ्रआव दुलाराय बर' फरायसाफोरनो माबायदि थांखि लादों? जों खावलायदों, जायफोर गोरिब न'खरनि, जायफ्रा एडमिसन लानो रांखावरि गैया, बिथांमोना एबसुनि आन्सलिक डिस्ट्रिक्ट कमिटियाव आरो मिरु आफादाव फोरमायनांगौ, लाइजाम लिरहरनांगौ। आरो गोबां माखासे इनस्टिटिउसन दङ, फ्रि अफ कस्ट जोङो फोरोंनो थाखाय बा फोरोंहोनो थाखाय जों हायो बा जोङो बिथांमोनजों सावरायदों। दा बेखायनो गोरिब न'खरफोरनि बेबायदि जुदि माखासे थासारि उसुबिदा दङब्ला जोंनिसिम मिथिहो आरो जों बेनि थाखाय स्पन्सर खालायगोन। माखासे फरायसा फरायसुलिफोरखौ जों स्पन्सर खालामनाय जाबाय अलरेडि आरो जों खालामबावनो थाखाय रेडि। बिथांमोना नंखाय फाव फान्दायना गावथारजादोंमोन, बिथांमोननि थाखाय मा इनिसियेटिभ लागोन? बेनि सायाव जिखिनि तदन्त जानांगौ, तदन्त कमिटिखौ दानानै होदों। दा रिपर्टआव मा फैदों जोङो दासिमबो प्रसासना फोरमायाखै आरो बेबायदि जाथाया जाहाथे उनाव जाफिना बेनि थाखाय जोङो सरकारखौ जों बुंदों आरो पुलिस बिफानखौबो बुंदों। खुनु फेक एनकाउन्टारखौ जों लुबैया आरो फेक एनकाउन्टारा जोंनि थाखाय बेयो गनायथावना नङा आरो बिथांमोना जास्टिस मोननांगौ। बिनि थाखाय जोङो सरकार लेभेलाव जोङो उननि समाव आरोबाव बेखौ जोङो दाबि दैखांगोन। गोजोन्थों।